गिबियावनो 64थि डिआर नाब्ला सारनि जोनोम साननि मुङै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय आरो लोगोसेनो डिआर नाब्ला सारनि गोगो देहा आरो बिथाङा जि जेंनायाव दङ बिनिफ्राय थाबैनो उदां जानांगौनि थाखाय आनान गसाइनि गुरैयाव आरज गाबनाय थाबाय। जों नुबाय दिनै बिथाङा गोदो जोनोम सान फालिगोमाबो खिन्थु जेलनि सिङावसो दंमोन। रायजो राजाफोरखौ दिनै खावलायनो गोनां गैया। जों फिल्डआव हाबनानै जों बुजि मोन्दों जों जेब्ला बर' गामि भिजिट खालामो जों बहाबा थाङो अब्ला गोबां जोंनि रायजो राजाफोरा सोङो रन्जन दैमारिखौ जोङो माला जोंजों लोगोसे मोनगोन, माला उदां जागोन रन्जन दैमारिया, बेबायदि गोबां बाथ्राफोरखौ बुङो आरो गोबां राजखान्थिगिरिफोरखौ दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरा सोंखारियो। बे सोरबायदि दैदेनगिरिनि थाखायनो दिनै जोंनि दैदेनगिरिया जारिमिनाव गैफेरि, बुहुमनि जारिमिनाव फेरि जारिमिना जोंनि गेजेराव जाफुंदों आरो जोंनि दैदेनगिरिया अयनाय भाबै दिनै जोबथेसालियाव जोबजानानै दोननो गोनां जादों होननानै जोंनि बर' रायजो राजाफोरा जोंनि गेजेराव बुंथियो। बेवहाय आं सानो जोङो रायजो राजाफोरखौ बांद्राय खावलायनांगौ गोनां गैया। दिनै खावलायनांगौ होननानै बुंब्ला जायफोरा गोहोआव दङ, जायफोरनि आखायाव दिनै राजखान्थियारि गोहो दङ, बिथांमोनखौसो दिनै जों खावलायनांगोन। नोंथांमोना रन्जन दैमारि अर्थात जेसेबांखिनि एनडिबिफोरा दिनै जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ दिहुननायनि मुङाव राजखान्थि दा गेले, गुबुनाव नोंथांमोना राजखान्थि गेले। जायफोरा दिनै राजखान्थियाव दङ बिथांमोनखौसो जों खावलायगोन। नोंथांमोना जोंनि जि सुख'हायै मोनसे जेंना जानानै दङ, बर' रायजो राजाफोरा बयबो हास्थायनाय मोनसे जि लुबैनाय जि मोनसे सिमां दिनै जोबथे जानानै दङ, बेखौ नोंथांमोना उदां खालामनायाव सानहर खामानि मावनांगौ होननानै दिनै जोङो बर' रायजो राजाफोरखौ खावलाया, नाथाय राजखान्थिगिरिफोरखौ जोङो खावलायनो हास्थायो। राजखान्थि हिसाबै थारमाने बिदि षड़यन्त्रनि थाखायनो दिनै बिथाङा जेलाव थादों होननानै नोंथांमोना सानो नामा? दिनै सिदा बाथ्रा जोङो गोरोबथा माखौ बुङो? थ' हमनानै ला नोंदों आंदों नांलायबाय, जोंनि गेजेराव गोरोबनाय फैनांगौबा आं नोंथांखौ खमा होनांगोन, नोंबो आंखौ खमा होनांगोन, अब्लासो जोङो गोरोबलायनो हागोन। थ' बेबायदिनो दिनै जोंनि गेजेराव 2020 मायथाइनि 27 जानुवारियावनो गोरोबथाया जालांबाय। थ' भारत हादर आरो एनडिबि अर्थात बर' हारिनि गेजेराव जि मोनसे गोरोबलायि जोंनि गेजेराव जि मोनसे एनआइनि जादोंमोन, जि मोनसे दावहा जादोंमोन, बे दावहाया दिनै गोरोबनायाव फैबाय। नाथाय बेयो 100% गोरोबथायाव दिनै ओंथि गोनां हिसाबै बेरखाङाखै। मानो होनना बुङोब्ला दिनै भारत सरकारा दिनैसिमबो बिथांखौ खमा होनो हायाखै। खमा होनायबा बिथांखौ उदां खालामगौमोन, बा जोंनि दैदेनगिरि जोंनि लोगोफोर जायफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ दिनै खमा होआखै। स' गोरोबथाया दिनै इनकमप्लिट बा मिनिंलेस दिनै जानानै दङ। स' गोरोबनांगौब्ला जोङो खमा होज्लायनांगोन। भारत सरकारा जोंनि सायाव, बर' हारिनि सायाव बा एनडिबिनि सायाव जि गोरोन्थि मावदोंमोन बेखौ एनडिबिया मालाबानो खमा होबाय। जोङो डिसबेन्ड खालामबाय, जोंनि गथै सिस्टेमखौ जोङो सिफायजोब्बाय, जों गावबा गाव न'आव थांबाय, जों खमा होबाय। नाथाय सोरखारा दिनै खमा होआखै। थ' दिनै सोरखारखौ सोर सालायो? जायफोरा राजखान्थिगिरि, जायफोरा गोहोआव दङ, दिनै बिथांमोनानो सोरखारखौ सालायबा हादोरखौ दैदेनो। दिनै बिथांमोननिफ्राय जों खमा मोननांगौमोन, मोनाखै। बेवहाय जों सिदायै बुंनो हायो जे जोंनि जि गोरोबथानि उनावबो, जाय गोरोबथाखौ सान्तिनि गोरोबथा होननानै बुंदों, बे गोरोबथानि उनावबो दिनै जोङो रंजानो हायाखै, सान्तिखौ मोनाखै। स' बेजों जों सिदा बुंनो हायो बिथांमोना दिनै जोबथेसालियाव थानायाव राजखान्थिगिरिफोरनिनो आखाइ दङ होननानै जोङो सिदायै बुंनो हायो। जोंनिफ्राय जोङो सानहर नाजादों। 2019 मायथाइयावनो रन्जन सारखौ फार्स्ट ट्रेकआव लाबोनानै कनभिक्ट खालामदों। बे समाव जोंहा आफाद दंमोन। लवार कर्टआ कनभिक्ट खालामनाय लोगो लोगोनो जोङो हाइ कर्टआव बिनि केसखौ जुजिनो थाखाय जों सानहरजों खामानि मावदों। एनडिबिआ बे समाव सिस्टेमाव दङमोन, संगठन हिसाबै दङमोन। जों संगठन भाबे जोङो एडभकेट हमनानै एडभकेटनि फिफोरखौ जों होनानै जोङो केसखौ खारथाय होदोंमोन। खाफाल गाज्रि गोदाव सोरावै हाखु दाखुयै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोरोबथाया जानानै होबाय, आफादखौ सिफायनो गोनां जाबाय। नाथाय जोङो रन्जन दैमारिजों दैदेनजानाय ग्रुप हिसाबै जों उदालगुरि जिल्लाया जोङो वेलफेयार ससाइटि जों दानानै लादों आरो बे ससाइटिनि गेजेरजों जोङो हाइ कर्टनि एडभकेटनि फि जिखिनि रांखावरि नांगौ जायो जों गासैखौबो बर' गामि गामि लाइजामनि गेजेरजों अनसुंथाइ बिनानै जोङो गुवाहाटि हाइ कर्टखौ जों सलायहोदों। स' बेबायदियै जोङो बिनि केसखौ जोङो हाइ कर्टखौ जों नाजादोंमोन। नाथाय दुखु गोनां बाथ्रा पलिटिकेल बेकिं मोनैनि थाखाय बिथाङा आखबार माने जोबथेसालियाव थाफाफिननो गोनां जादों। जोंनिफ्राय नाजानाय आरो जुजिनाया दिनै खम जायाखै। जोङो आरो सुप्रिम कर्टआव जोङो नाजागासिनो दङ। फोथायनाय दङ जोंहा दिनै जाय राजखान्थिगिरिफ्रा बिथांखौ जोबनानै माने लाखिनानै दोनदों, गोसो खालामबा पावाराव जायफ्रा दङ बिथांमोना सानसेयावनो बरननो हायो। बे बाथ्राखौ दोनखोमा जाया, बयबो मिन्थियो। बेवहाय बिथांमोननिबो अननाय आरो उदां खालामनो थाखाय हसा हसिनो खामानि मावनायखौ जोङो मोनगोन होननानै जोङो फोथायनानै दङ आरो बारग' एनडिबिआ गोसो होनानै बिथांखौ उदां खालामनो मोनसेबो खामानि गालाङा जासे जों खामानि मावगासिनो दङ।